ओइ मा फाग्ला जादों नामा माखौथ' गुदुंबाय थाखो ना लेखा फरायनायनि गोदान टेकनिक नामा बियो नङा बस खुदुमनायनि प्रेक्टिस खुदुमनायनि प्रेक्टिस औ बस प्रियाखौ माबायदि खुदुमनांगौ आं बिनि प्रेक्टिस खालामगासिनो दं प्रियाखौ दिनै खावलायाव जा मोजां खुदुमनानै हरबाय नाथाय आंसो खुदुमफिननो रोङासै ओइ लेखा फरायाबा उन्दुदो गोदाव सोराव बाथ्रा बुंबाय थानाङा गाबोन जोंनाव थांनोसै नङाबा सानैबो मा थांगोन बस आरो नोंबोथ' 15 दिननि थाखाय कलेजनिफ्राय होखारहरजाखाबाय आरो नोंसोर गैयाबाथाय इन्टारेस्टआनो गैखाया आरो प्रियाबोथ' न'आवसो थांखागोन दाथ' प्रियानो गैयाबा कलेजाव मा खालामनो बेबायदिब्ला जोंहा सानैजों ट्रेनिं थांगोन ना Yes, ma'am. माबाफोर नांगौमोन नोंना लंपेन्टनि बेला मा जाखो एसेबां गोबाव साख्रि मावनानैबो ड्रेसखौ माबायदि गाननांगौ मिन्थिया नामा नों गावनो मैया आंनि गस्ला लंपेन्ट खुसिनानै बेलखौ दोननाय आं नागिरबाबो मोनाखै न'आव This is police station, not a home. न'नि बाथ्राफोरखौ बेयाव दारायज्लाय Yes. न'आव आं नोंनि बिसि जानो हागौ नाथाय बेयाव आं नोंनि सिनियर बुजिना बुजियाखै Yes, बुजिदों बुजिदोंबा साहा कापसे आरो गय खान्दिसे लाना फै Yes. नोंखौ दा मोनायावसो मोनगोनलै हिनजावसार दाबोलि दा मोनबाय थागोन थ' दा मोनायावसो मोनगोन नों हिनजावसार आंजों आं फरायबाय थाग्राया What is LOVE? What is love? मोजां मोननाया मा? Dear studentफोर, आं नोंसोरखौ दिनै फोरोंगोन What is love? मोजां मोननाया मा? मोजां मोननाया जाबाय खिनायाव गोसोखांनाय, हासुनायाव गोसोखांनाय आरो लोगो हमखांबा बारे बारे लोगो हमनो लुगैनाय बिनि उनाव मोनलायाबाथाय सार मा जायो मे आइ काम इन come you go your seat hey थाम्फैयाबो डिस्टार्ब मा होनदोंमोनलाय मोजां मोननाया जादों हाबा जाखांनायनि उनाव दुदुब दादाब बुलायलायनाय मे कामिन सार मानो बुलायो मे मिथिगौ कामिन सार Hey, come here! You are gossip! गासिबो जरा जरा जिरायना दद खोनासं नोंसोरथ' हाबा जाबा बुलायखागोन सोर सोर बुलायो मोनथिजोबखायो आं मोजां मोननाया मा जिनिस आरो फोरमायबावगोन आं मोजां मोननाया जादों May I come in, sir? मोजां मोननाया जादों May I come in, sir? सोरांबानो लोगो हमनाय May I come in, sir? come सार निमा होदोलै निमा होदो खोमायाव हमना गसंना था दिनै आं नोंसोरखौ फोरोंगोन What is love? ओइ नोंथां बर' सिख्लाफोरनि भिडिअ नागिरनांगौ सेस भाइरेल खालामजोबना होनांगौ औ दे नि नुबाय नि फेसबुकाव शेयार खालामजोबनांगौलै गाज्रि कमेन्ट हरनांगौ सेस भाइरेल खालामजोबनांगौ नोंथां नैबेखौ नायनि आसलनि भिडिअखौनो मोनबाय बर' सिख्लाफोरनि गाज्रि भिडिअ मोनबाथाय सेस भाइरेल खालामजोबनांगौलै शेयारबो खालामना होनि शेयार खालाम हामालै मानो बिदि मालै नों मा मिथिगौ जों मा जादों खर'आव मेलेम दंना गैया नोंना हा बादोलै बेफोरखौ कलेजावबो थाङा मायावबो थाङा न' सिङाव लेखा फरायबाय थानाय बेबायदि फरायनायजों मा साख्रि मावगोन नोंलाय बै सासेया 15 साननि थाखाय जोंना बसा होखारजाबाय नों बेखौ गियान दं जाय मानसिया नोंखौ आलो आलो लेखा फोरोंदों जाहोदों लोंहोदों बिनि थाखाय दुखु जादों नोङो हा साला दैखरनि एम्बु दे बेखौ शेयार खालाम बादोलै सेस भाइरेल खालामजोबना होनांगौ नै बिदि नङालै सोरबा सासे सिख्लानि भिडिअ भाइरेल खालामनायनि सिगां बे सिख्लायाबोदि सोरनिबा बिब' बिनाव जानो हागौ बेखौ गोसोआव लाखिनाया मोजां
आंथ' माखासे इउटुबारफोरखौ नायबाय थायो आं माबा एसे गोरोन्थि नुबानो फेसबुकआव वाट्सएपआव आरो इउटुबाव गाज्रि कमेन्ट लिरनानै गाज्रि राव बाहायनानै गोसारहोयो बेफोर खालि लाइक आरो भिउस मोननो थाखायल' साबस्क्राइबार मोननो थाखायल' सोरनिथो मा लाब जादों दा सोरखौ दा लासिंसिं फोनांनाय जादों गावनि हारिनि मानसिखौ लासिंसिं फोनांनाय जादों गावनि माहारिखौसो फाननाय जादों गावनि सोरबा बिब' बिनानावबो जानो हागौ बेखौसो फाननाय जादों बेखायनो स्क्रिन टाच मबाइलखौ बाहायनो रोंबासो मोजां बाहायनो रोङाबा बिराद गाज्रि नोंबो सिगारेट सोबनायखौ मोजां खामानियाव बाहायदोब्रा नोंथां ओइ जाम्बा नै नायबावनोसैसो जोंहा www. गाज्रि नायनांगौलै नोंथां होद नायनांगौलै औ बे मोनसेखौ नाय बेखौ नायलाय नैबेखौ लेखाफोरखौ फरायबाय बरिया थायो दासो जादों होद बर' सिख्लाफोरनिखौ नायनो बायोलां मा नायदोंब्रा बेलेगखौ नायनोसै होद जाम्बा लेखा फराय नोंलाय मानो फैलायखो ब्र बर'फोरखौ नायनानै लेखा फरायनाय मानसिया मियाखालिबा नोंसोरजों आंहा इंराजि रायलायनांगौनि गोनांथि गैया आंनि बर' बिमानि रावानो थोजासे सरि आंहा क्लास दङ ओइ र' मा होनदोंमोनलाय इंराजि रायलायनांगौनि गोनांथि गैया होनदों नामा दा माथो सरि ब्रनखो बेनो नोंनि सोंनायनि फिननाया बरिया बर' आइसो औवानि हासिब हमनानै सिला सिबनाय आखायाव गायहेन लानानै बर' आइजोनि उवालाव माइ सौग्रा मोनथिया आङो आं हटेलनिफ्रायसो लाना फैदों आफा मा हटेलनिफ्रायसो मोनबोदों होमबाथ' बे हिनजावा रेन्दिसो बे रेन्दी हिनजावा बे न'खराव जायगा गैया दिनै फिन आं बेखौ माब्लाबाबो बिहामजो गनायनानै लानो हाया रावबो हिनजाव मानसिया रेन्डी जानो होननानै जाया आफा आंखालनि थाखायसो जानो गोनां जायो आरो नोंसोर बायदि थाखा गोनां फैसा गोनां मानसिफोरानो हिनजाव माहारिनि आंखालखौ सुबिदा लानानै गाज्रि आखु थांनो थाखाय बाध्य खालामो मा नों जोनोमगिरि बिमा बिफाखौ बेबायदि बुंबाय नोंखौल' बुङाखै आफा आं बयखौबो बुंदों बिदि दाजाथों होननानै मा थिखोना नोंबो थाङो खोमा थाखा गोनां फैसा गोनां मानसि बेनिखायनो हटेलनिफ्राय लाबोनाय होननानै बेखौनो मुगैदों माखौ बुजाब्रा आं गाबोन थांसिगोन नोंना थां बेनिफ्राय थांदो नोङो नाङा थां माबा थां सासेयालाय माथो बोराबनासो दंफैयो बे बेयावसो दंफैयो होमबा ओंखायनोसो आंनि फनखौबो रिसिभखौनो खालामबावाखै र' बाजै दानो फैगोन बियो
नै बाजै साख्रि मोननायनि मिस्टिया आरो सावमिना दानो गुसु जासिगोन जाखानांसिगोन आंनाथ' बाजै साख्रिया जाखाबाय नालाय आं साख्रिनिफ्राय फैबानो ट्रेनिंनिफ्राय फैब्लानो आं हारसा हिनजाव लासिगोन आरो आंना बाजै बांगालि हिनजावखौ लानाया साबसिन जागोन नामाथाय बाङालियानो साबसिन जागोनदां गन्थं गोलाव जायो बिसोरो हारसा हिनजावखौनो लाथि खोमादांलै मिसिंखौनो लागोन आं बाराबा लाजायो हैद मालाबा बर' हिनजाव लाथारा आङो मा बुंदों नोङो आं थानानै अबेनि हारसा हिनजाव नागिरग्रा अबेनि हारसा हिनजाव नागिरग्रा अबेनि मिसिं हिनजाव नागिरग्रा लायालै लाया जाबायलै नोंखौ ओरैनोसो जाबजि आयौ आयदैनि साबाय ओइ नङालै ओइ सना प्लिज दरा खेवदो ना खेवा आङो प्लिज सना प्लिज दरा खेव बे पुलिस हिनजावा सोरमोन मा जायो नोंनि आरे बेलाय आंनि आब'सो बे हेल्प खालामनायखायसो आं दिनै साख्रिखौ मोनदों दरा खेवदो ना ओइ बाजै खेवनो थिनलै खेवथारा दे जाबाय दे आथिं आखाइ सुहैग्रोदो दा खेवगोन बियो दसेल' बियो फै ओइ खेवलै गाबोन थांसिगोन ना आङो